खुलुमखा दिनै मिडिया तापुरनो जों दिनै काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि बिसिंथै खायसा प्रेस मिट खालायनो नांखा थांनाय 10 तारिख बुधबाराव 10 तारिख मे बुधबाराव अमरपुर चंडीपुर मार्टो खायसा जे बैसाखि मेला उमानि जगाव जे खायसा घटना गते थांखा जतन साइमानो गते माने घटना जिनि रियां दफानि ब्रिमांनि बाय अमरपुरनि दियानि जिनि जमता दफानि चराइरावनि मोनदे और खायसा माने वान जाया ते हाय खायसा घटना गते थांगा बुरिनो और लाङै ब्रिमांनि लाङो और रेप खायसा और रेप खायमानति जों काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि तरफ থেকে बिनि बखाते जों हाके जिनि त्रिपुरा दफा बसिङो अबते हाके रेप खायमानि बो जिनि दफा बदाय बो जाया बेलाय हामिया जों बनो सिलेङो एवं नाइस्लियो जों बनो उमुखायो ओंगाय बिनि बादे जों तामखाय ओ जे रेप खायनायावनो जों साना मुसो ब्राउनो जे भारतनि दंडविधि आइन मुताबिक माने रूल अफ ल बसिंथि ब्राउनो कठोर থেকে कठोर साजा रोजाबथो कारण उपरि मांगैबो नाबालिका ओंखाय अबते है अवस्थाव जे भारत दंडविधियाव बनो जे आइन दङ बनो प्रयोग खाय बनो साजा रोजाबथो बचिनि काउन्सिल अफ त्रिपुरा हदा हइते जों त्रिपुरा सरकार एवं पुलिस प्रशासन जों दाबिना रखम बिनि पासापासि जों ता अन्य जे चिनि दफा बुसिङो त्रिपुरानि दफा बुसिङो जमातिया देबरमा त्रिपुरा रियां कलुइ जे दफाबो दं जों दफा हामजालायनो नांनाय कथालाय तंना नांनाय जिनि बनो नांनाय अबति हाय जगाव अबति घटना दै किछु चराइराव विशेष करे फेसबुक व्हाट्सएपनि बुसिंथै डाइरेक्टली जे कक सालायमानि जमत्या चराइराव रियां सावो रियां राव जमत्यानो सावो बचिनि सुस्त कथालाय तंमन जगाव कति कचां तंमनि जगाव गुबै कथार तंमनि जगाव बो बेलाय जाया जों काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि बसिंथि जों बनो कक सालायनाय ब्रु नि जे अकराव तंनाय आबार जमातिनो हदा अकराव तंनाय बरबाय जों मालायलाय कक सालायनाय एवं बो जाते सुस्त ओखाय कति कचां बसिंथि उन्थु जों बनो नाय बै जिनि बसगावा कक सानाय जिनि दाफोरा पद्दलीला जमातिया अच्छा जिनि दफानि बिदि हनो इला हामबायो कके सावन जिनि जे काउन्सिल त्रिपुरा हदानि जेनेरेल सेक्रेटारि सामने कौन मासपिनाय कारण 10 तारिख जे घटना मुनि बचिनि त्रिपुरा साबनो घटना कारण बेलायके दुख मानि कौ बेलायके लाइसिनो कौ कारण जों काउन्सिल त्रिपुरा हदा दानि माखाबा जत जों ताखौ जों जत रियां होया जमातिया होया काइपिं होया कलम होया मरसं होया जों जत ताखौ बुंलायसिनि जे काउन्सिल त्रिपुरा हदा खालामनो ओ जागासि जदि ओ घटना गैल हाके दोष बरमनि सो दोष खेलथि तबे जे दोष खायनाय बनो भारतीय दंडविधि जे आइन दंनि मुताबिक मनो शास्ति जावनो कारण आं जमातिया ताबो जेला जाला रेट खिनिबो जमातियानि गां खनाबो किन्तु आइनो जमातियारि आं कलजम काटिंग्रि आइनके आइन थंनासि आनि हदानि बुसांथि ब जदि ब दोष खायमे दंना दोष खायला कारण ब रेट खाय प्रमाणित दंना कारण बनो अवश्य भारतीय दंडविधि जे आइन दंनि मुताबिक बनो शास्ति जावनो आं काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि कगनो साफाय मुक्ता आर दिनै काउन्सिल अफ त्रिपुरा हदा बिसोर किछु जोंनो जादायारबो दं कारण जों थासासिं सिनाय काउन्सिल अफ त्रिपुरा हदा माने जों ज थासा सिनाय आं जेकुनु जागाव कक साखे आं सावो जों बुमा काछारि बुसासि एक समय बुमा काछारि बुसा नोंदि आं सुइथांगा आं जमातिया सुइथांगा आरो फेलायमानिसि जों जेकुनु प्रमोफानो नों हिसाब खायनोदि जमातिया जेकेरांखौ दङ सावनो रियांखौनो सावनो कलेबो कक सावनो ओंगे तानो आरो नङासो सिदि आइगेसिनि नायबाय सुदु थासा हानि त जों केरांखौ ना कक सावनो हानि मा आं सावो जों जत थासा आरो निया जों रियां काइपिं काबलें निया जों जत टाइटेल नि प्रश्न हबे जों दानिया टाइटेल साव खायसिबले आबो जों त्रिपुरा हाइगेस जों दाबो थामसावनि बां चेष्टा खायदों
Thasa ngani nangnai buisalo jama thasa kun sen thasa ngani bangai tau belai sen sen sak thalai to sudu usuya jara dos khainai mono thik thik babe ani omo bidi motene sol janten a busjantini council of prasa khoda বাৎসরিক সম্মেলন ফ্রো অমবচন দাবি না রফিতে রাজ্য সরকারের থানি বচন যারা রেট খেনাই কোনো আরো জাত পাত গিরি থুলুকসা ওয়াইসা যাবার চিন্তেন যারা বুড়িনো দর্শন খাইনাই উৎসলানো আইন বিদাবে বনো ফাঁসি খাইজাগন থেকে जों ত্রিপুরা সরকার থানি তাকে অবশ্যই जों প্রস্তাব হনাই ও আশাবাদী ও আশা খাইতংকা হানিমংनो जों যারা গুজব গুজব নুবাইতে তাকে বিয়ে কারণ जों তাকোबै তাকোब सिखालि वालायबायसिनै दं एसे बथ' जायो बेजों जेथ' थांसा हलायमोन कक्त फाइलिया थांसा जों जाते रखा खाइमोनाते जत्तनो जों जोंनि जारा बुजियानो मा बुजिदोलायनो जारा अबुज बरनो मा बुजावलायनाय जारा राजनीति मा सबै जोंनि अमम खायनो चेष्टा खायनो बोथोर जों मा सबायनो कारण जों राजनीति बे जोंनि समाज खामिया जों समाज बायसि प्रेम खाइमोन जों समाज बायसि हांगामोन राजनीति बायथ' सबाल खाइनो राजनीति बन हाया हमनाय बसि जोंनि गाव हाया जों समाज बाय समाज तागे जों थांसतमोन उसुखि सिनि मा सम ओमफ्राय जत' मा सबायजारि ओमफ्राय जों समाज खालायदोंना आ बायथाव तेसो सावनो जे दोस खायनाय बर' थिकनो दोस खायला बर'नो भारतीय धर्मबिधि जे आइन दङनि मथेनो बनो साथिर दाबांथों काउन्सिल अफ सहदानि आं सरकारि थानि गयाव তিনি ফাইমেন থাকি মিডিয়া চ্যানেল ओमफ्राय তিনি साना नायमा गमतिजे जे सायमान गोसों थानाय 10 तारिख मेव अमरपुर जे একটা ঘটনা ঘটিকা आ घटना बेले आसिमा सिंता घटना क्या सेलंगा सिंता घटना पे आ घटना रंका सिनी ताकुक बुकुम बिसिं गनंले गावन मागनो संताव तिनि तिबरसा काउन्सिल अफ तिबरसा हदा होइते जों तिनरा आजगै साख्लायनाय जतन न जे जों काउन्सिल अफ तिबरसा हदा ताम खाबा जों जत' दफा मिलिउनो जोंरो किन्तु रियां ब जमातिया ब देबरमा ब त्रिपुरी ब मलसम ब कलयनि जों गरम किन्तु जों जत' अतिप्रा हानि ब सातिप्रा सा जों एकखै जतन नङाय काउन्सिल अफ तिबरसा हदा बनायो जे सिनि जातिनि हाय सिनि दफानि बिसिङाव सिनि हदानि बिसिङाव जाहाथे अब्दै सेलांमा कास्र गम कास्र जाहाथे यातिं ओके अबसाना दङ जों जे दुस खायनाय जे घटना जानाय सिनि जेगुन बरफोर खायो थांखाय बनसजों थाइजिं सिनि बरफ सामा है भारतीय दंडबिधि आइनाव जे दङ आबुनि अनुसार बनस शास्ति माननानै जोंनाबो दाबि जानांगौ सुदु बनस सिङाव जेकुनु दफानि फोरमुंथन कारण अब रेप केस होनखाय अब कुनु दिन जों मानि निमिया अब बले जाया अब अंको खाइचवा खाइ बरखौ ब सला थां बिनिनगो बनस कासुनजारि होनखाय अब जों प्रिभेन्शन इज बेटर देन क्योर अबनो जों अपि हानजानो जों दाबनो जों अबनो कासुनजानो ओंखाय अबनो बिसिङाव निजेरा बिसिङाव अपटिके वालाय चलाय तांलायथन तां गलायथन काउन्सिल अफ तिबरसा हदानखा जतनि गनो जत दफानि जत हदानि बरफनि जों बिलियाखै जाहाथे बिनि समस्यायाव जों थानाय बिनि समस्यायाव थांबाय जों तिबरसा एक थानजा काउन्सिल अफ तिबरसा हदानखा जों सायमानो यासि थानजा यासिव जों यासि समान करि किन्तु बहुत समान जों दिनै काउन्सिल अफ तिबरसा हदानखा अफ दि हायके यासिनो जगन जों नदखायो अफरकै समान थमै गवन यासि काउन्सिल अफ तिबरसा हदा अपडिंखा जों जत फाइ काउन्सिल अफ तिबरसा हदा फाइ मिलायगै जों समान फाइ कारण रियां ब जमाइटिया ब त्रिपुरा ब देबरमा ब मलसम ब कलयनि जों अरथंखिया जों थानजा आ थानजान बागै जों दिनै घटना हायरनो सेलमा सिंता काजंल जों दिनै जे बनो उपयुक्त शास्त्र देखायनाय काजंल देखायनाय जों बनो उपयुक्त शास्त्रनि बागै जोंनि काउन्सिल अफ तिबरसा हदा हायजेसन नायो तिबरसा सरकार बो सानाय एवं जत दफानि बिसिङाव जों आसगलाय सानाय जे अबति सेलमा सिंता काजंति सित्रा का जाहाथे भविष्यतन याथुन ओंखाय उजे रेप केस जेन बरमनि जाहाथे उपयुक्त शास्ति नांथुन जोंबो सिनि तिबरसा काउन्सिल अफ तिबरसा हदा हायजेसन अबसन दाबि जानांगौ अबसन एडभाइजर बोर्डनि चेयारमेन बरमगना पन्चराम रियां बक्सा कक्सरा दिनै रौमाया फैनाय मेडियानि दाखुरावनो ओंखाय जों काउन्सिल अफ तिबरसा हदानि बरमनां चेयरमैन तरह पोर्टफोलियो थानाय आदानावनो खाकसामाया फैयो दिनै जे इशु जों सालाय माकाव अब
लाचिमा साने इशू से अब रेप केस क्लियर के साथ नाम है अमरपुर चंद्रमंगल मंदिर समाज मार और प्रति बছর बैसाखी मेला स्कांबो संदिग्ध ताकलेबो मेला के वो रेप केस निगमन के 10 तारिख में बुधवार हरनि 12टा जे रेप नि विक्टिम के और गणदर्शन बांग्ला जे केमो पाल के खेबे नैबा रेप केमो 11 जना बगतना एकदम बुखु बैसा नकरै बेनो साप्ला नकरै विक्टिम नबो बेनो सामैया मा भानबा सामैया ताखु कुनो सामैया आरो असहाय अब यौ या जों मासा ओंखे गतना ना डिटेल जासो थांगिया कालप्रिट राव गतना अब थाना इनफरमेशन था जे मेलानि नायनि फेरि ग्रुपसारनि ग्रुप अब ब्राव फेराव फाइया के आरो लिखे अब थानानि तत्परता ओंखे लोकल गार्जेन राव जे कालप्रिट नि गार्जेन राव ब्राव सक्रिय केन सहयोगिता केबे तब कालप्रिट 9 जना आरो थाना चलते ओंखे ब्राव जेरा चले तो आरो सरकारी प्रक्रिया चले था आरो जेकुनो समाजनि समाजपति राव ब्रावनि आवतानि बायरे ओमफ्राय सरकार रेप केसनि प्रक्रिया ब्रावनि भारतीय दंडबिधि जे आइन दङ आब्रनो लागु खेबे प्रसेस खेबे साजा उब्रनो आं जमातिया हिब्रन साजांथ रिया हि साजां याबन कावया केहाब्रो नाइजो साजा ओंखे सेकेंड टाइम बुंया बत्रे ब्रो बदिनमा हामिया सामुतां थांगिया ब्रो सेकेंड थॉट्स बो सामुताले सन सानायले हिमो फाइके सिनि समाजनि जतन बाहामनाय केमी आं ट्रेक हाइपिल माखे मखे उब्रै फिसाराव मस्त एकदम सरि हामिया केहाके उसी अमरपुर अस्पताल भर्ती भए मिया हबो केमी जोंसुदुर जों खामो बा दुसिन रमदि हिमो बासि दायित्व पाइया जों माइके रांखौ पैसाखौ जों सानांगौ होननानै ब्राथ फेमिलि हामिया ओमफ्राय गार्जेन कालप्रिटनि गार्जेन जों सहयोगिता कोनो गार्जेन नाया आइनि फिसाबो सामुतांथ कोनो गार्जेन बुरैनि गार्जेन नाया आइ फिसा आराव थांथ दुर्घटना बो जाते तेरे बिस्काउ यामाजा अब प्रतिकार मगद जों दिरो साखलायलेबो ओंखे बो इशू सरकारि भाबे कोर्ट प्रोसेस चले तो मिया उदिपुरो न आरो ट्रायल चलेबो आसामी राव पियर टू पियर खेहा ओंखे टीआई पेरेड आव खेमो अब ब्रो फायाबा ब्रो अब ब्रो स्नि सा काउखे उ गतना न तुये किसु सिख्लाराव न रियां फंहा जमातियान फंहा बयसुनो तुये आइनि साव बिनि साया जे काउ पकरिये मोबाइल आव माने बांला को ऐसा बाजाय राय जे सामो उ अब काउरो न समाजनि ताखुपुरो न ताखनादि रियां सराय सामनो प ताखनादि जमातिया सराय सामनो प ताखनादि तिरवाय सारा उसकानेरि सामनो ताखनादि दुर्घटना आंथा अब जे ताव फेसबुक सिले थां ताइलायबो अब तेले फेराव फाइना बिस गांव जों रेके सुस्त के जों थांमायनाय जोंखौ बिदिखौ डेभेलप मायनाय आबार ने मान बावे बदिन के खुचरा मुचरा के जे यूट्यूब राव फेसबुक राव व्हाट्सएप राव जे मेसेज के चुकली माने बांग्ला के उत्तेजना मूलक उसकानि मूलक खेमो आबार अनन बन्द खेदी उभय तरफ ना साव गत्रे के हाके जों बो काउन्सिल अफ त्रिपुरा साव दाहि जे बो खामके त्रिपुरा जे फिसा खुंथाय बारा दं जत ट्राइब दंनि समाजपति रावनि केहा प्लेटफर्म से बो प्लेटफर्म करि के ती जों राव फाइ साफैया त्रे के आबो साफैया बो काहाम प्लेटफर्म र जों बो इशू बो रेप केस इशू न तुये जों सालाये सिनि माध्यमे न नाव जनगण सिरिया बो इशू जों टेक अप खे दं चिनि समाजपति कासपाव संराय सौमिया की स्पॉट पर विजिट खेहा विक्टिम न थांनाय हा ओंखे कालप्रिटनि गार्जेन एखौ काव सालाय हा तावखौ प्रोसेस जारि दङ फेमि बन खुये विक्टिमनि गार्जेन तो कालप्रिटनि गार्जेन तो आं सिसा खना हा कालप्रिटनि गार्जेन जन दक्षिण त्रिपुरा थांबो समस्या समाधान होया ओंखे अब नाव
বদিনমা ইস্যুও কোনো সমাজপতি রক মারো এক সাংখে বা কোনো এনজি সাংখে আপনার সমাধান খেয়ে নাও রাংরাও খরচ তাকে দি অযথা রাং থাंनाय খেমি ব্রাউনবো খেও যে আইনি প্রক্রিয়া চলেমো ইনকে যত কোপারেশন খেমা जोंबाय ब जे हदाय जे दङ काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि उग्रा रबै सालायो बेखे खेमासा बेखे अंनाय ता रां पैसा ना मानना जों बेखे सल्व खेमाय आबो प्रब्लेम र दङ रबो सादि कमे आं जतन एपिल खेव आशा खेव त्रेले ब रेप केस नि सुनतये सिनि देशनि सिखला ताकुरो मुहाम सियामानि ब्लाइंड के खेबे कि हा जाति त्रे केना बे जे सुइले मरो बन्दं नाय आं खाकाव ब बन्दं केसे जों सिनि समाज पनते नाय नों जे सुइदने आं सात्रं ना बि इनक्लुड रज हारि देंगा कि हात्रे के आबो त माने हामिया सामुसि ब आरो मिथु बनि के जों बिरतमा तनाय माने या माया नाय इनके दुसि ब्रन साजारि मा जों जत साइतो इनके आबरसो जों जत नांख्रानाय दुसि से वो व्यक्ति ना चुनाइस ले या बिन एक्टिविटीज ना चुनाइस ले केमी आं बाइट बना बिल के वो नाउ जे मैं फेसबुक रो व्हाट्सएप रो यूट्यूब रो जे प्रमोशन मन बंद सामा आबरन तो ये बखु तातुं नायदि सांग तंदि आइनि प्रक्रिया चले तो आसि सानाय कंपनी नि भाइसर गाजिनार काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि चेयरमैन ताइ सिनि काउन्सिल अफ त्रिपुरा हदा एडभाइजर बोर्ड चेयरमैन ताइरो रियां कस्ट कर्पोरेशन नि भवन उपदेश के चेयरमैन ताइमल सुन्दर पनि फाइगा भवन पारानि एलाका आबरनि समस्त मनसम्मदानि बो काइसा नायकल फां ताइ ज तर चिनि दिनि मिडिया पार्सन आं आरामसो अमाय किन्तु तावाइसाया अनेक बছর नबाय चिनि बुकुंबार बिसंग बुकुंबारा अमाय अनेक गथरा दङ बड़ माने सतर्क करे नांगौ 17 करे आंलायब्राव माने परबर्ती ताइ पदक्षेप नावो बने बने जत हदा कुनो रसं बेंग साकाचिना आनि कांसाराव कुनो जमातिया कुनो कलय कुनो आंखल कुनो आमति करे जत काल्पिक न भासि बड़ कुनो साजा बनि साइस्ते माने ब आरो कुनो आदा जमाते फंगमनो कलय फंगमनो रिया फंगमनो आमन बागि जों कुनो बिरु बायरा थाइमानि जता जे नंगन 10 तारिख जे घटना अब बिलाइ नन्दनियो अब नै घटना बिलाइक हामी चिनि बागै बुकुंबारनो बागै जों दफा ताबो जों जे अवस्था तो जों काउन्सिल अफ त्रिपुरा हदा जे चिनि 19 टा दफा बिसोर जों समाजपति रबाय जे आदान पताका जों दाबो जेकुनो सामुं न जों सासे खाइ दङ बले बागै नां अमाय ताइसं जे आनो परबर्ती साका अब तो सरकार आइना सलिकाब्राव तबे आरो একটা खानाका गाजेराव बहुत ब्रनि प्रचेष्टा पनि ब्र जानजानि चेरियानो ब्र दाइदिखा अब बिलाइ काहाम अनेक समय चिनि ब्र नासले बन ब स्ट्राले हालाइले ब गाजेराव खानाको तो फनो चिनि जे 10 तारिख जे घटना जे काल्पिरो न जे गाजेराव ब्र कुतो तो थाना तोनि मने अब बिलाइ काहाम खाबन गाजेराव ब्र थानि ब्र मेलाइ बेला पाइला हामीहरु बरे बयस कुनो जाति थामचार बिछेदै जों साममा खाइनाय थामचार बिछेदै तमन बिछेदै जों ताबो अनेक सागताइसँग बिरु बायरा खायो जे खाने रन आमाय जाहाते भविष्यत बिरु बायरा मेसेज हिँड्नु नि आमतिर किन्तु अब त नेट जोखले जतन नगो गाब्लो नगो सिबां सागता भइन नखा खाइ नखा जमाते रिया आंग लेखा पुराया अब त घटना त काल्पी नार कुनो जमाते रिया काउरी कबा बिबतै अब हाजिल बरो खानु कसिना आरे बा जमाते अब रिया अब बिलाइ मेटर नखा बने बिरु बायरा खाइबार अब दन्ददियो चाया बिलाइ चाया जिनिसराव भविष्यते ताइ बहायो आरो तिनी अंगपुरंखा ताइ दिने चिन जंपुजला फंगमानो तिनी नतिब्रा फंगमानो बने बने जाहाते चिनि मिडिया माध्यमे चिनि अब काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि तरफ থেকে सागलायो आइबो तिनी अब मिडिया माध्यमे सागलायो त जे आइनो त तब कोडी आइनो जे सलिकाब्रा अब साजाब्रा नि